खुलुमबाय लोगोफोर बिथांखि ब्लग चेनेलाव मोनसे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर भिडिअआ दिनैनिया ओरैबायदि जागोन। मैयानि समावहाय 19 जुलाइ 2023 मायथाइ जोंनि बर'निनो सासे इउटुबार आदा बेंज्लाय नार्जारिया बेंगलराव थानाय माखासे आरबान कम्पानियाव खामानि मावग्राफोरनि भिडिअ हगारदोंमोन। आङो सानाखैमोन बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट फैगोन होननानैहाय। नाथाय भिडिअखौ नायनानै जों नुबाय ओरैबायदि गाज्रि जाय भाषाखौहाय बर' रावावहाय मुंख'थावा, बर' हारिनि थाखाय ओरैबायदि मुगैथाव राव, बेफोरबायदि माखासे मानसिफ्रा कमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों। जोङो नैबे कमेन्टखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावहाय माबायदि मानसिफ्रा कमेन्ट होदों। माखासे मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि खोनासंथावै रायलायथावै कमेन्टफोरखौ होदों। बेयाव कमेन्ट होग्राफोरनि गेजेरावहाय आं माखासे मानसिफोरनि नामखौहाय नोंथांमोननोहाय खोन्थानानै होनोसै। एक नाम्बारावनो दङ जाहैबाय स्क्वाड गेमिं होननानैहाय बिनि प्रफाइलनि नामा बेयावहाय होनाय जादों। स्क्वाड गेमिं बियो ओरैबायदि गाज्रि मोनसे कमेन्ट होदों, जाय कमेन्टखौहाय नोंथांमोननो खोनासंहोनो मोजां नङा। आरो 2 नम्बराव दङ जाहैबाय बिक्रम नार्जारि। बेबो मोनसे गाज्रि गोसो लानानै गावनि मावनाय खामानिजोंहाय कम्पेयार खालामनानैहाय रुजुनायखौ जों नुनो मोनदों। 3 नम्बराव दङ जाहैबाय जेरेमिया। बिनि मुङा जेरेमिया मोसाहारि। बिथांनि प्रफाइलनि मुङा जेरेमिया मोसाहारि। बिथाङाबो माखासे गाज्रि भाबै गाज्रि साननानै मोनसे कमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों। आरो 4 नम्बराव दङ जाहैबाय गौतम। बिथांनि मुङा गौतम। बेबो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होनायखौहाय जों नुनो मोनदों। 5 नम्बरावहाय सायखं बर'। बिथाङाबो गाज्रि कमेन्ट होनायखौहाय जों नुदों। मानोना बे कमेन्टफोरनि गेजेरावहाय जेसेबां कमेन्ट्स दङ, बे कमेन्ट्सनि गेजेरावहाय बिसोरनो गाज्रिसिन। आरो 6 नम्बराव दङ जाहैबाय सोमखोर बरगयारि। बिथाङाबो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों। आरो जोबथियाव लास्टआव बयनिफ्राय गाज्रिसिन कमेन्ट होग्रा सासे दंबावो रायजोफोर, जायया जानो हागौ आइजो, सनालि साया होननानैहाय बिनि प्रफाइलावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। सनालि सायाया जानो हागौ सासे आइजो, हाबा जाखानाय नङाब्लाबो हाबा जायै। जानो हागौ गावनो फानग्रा, गावनो बेफोरबायदि खामानि मावनानै रां खामायो खोमा। बेनिखायनो बिथाङा बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनानै बिसोरखौहाय कमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मानो नेगेटिभल' साननो, पजिटिभखौ मानो साननो रोङा? दिनै बैसोर बायदि मानसिया बर' हारिनि गेजेरावहाय जोनोम जानायनि थाखायनो जोंनि बर' हारिया दिनैसिमबो जौगानो रोङाखै। गावजों गाव हिंसा जालायनाय, मेगन सारलायनाय, नायनो हालायै, मुगैलायनायनि थाखायनो बर'आ दाबो उन्नति जायाखै रायजोफोर। दिनै आरबान कम्पानिया मा कम्पानि, नोंथांमोना गुगोल एपआवहाय थांनानै आरबान कम्पानि सार्च खालामनानै नाय, अब्लानो नोंथांमोना मोनगोन बियो मा प्लेटफर्म बियो। आरबान कम्पानियाव मावग्राफ्रा मा खामानि मावो बेखौबो नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। स्टेप बाय स्टेप गावबागाव खामानि दङ बेवहाय। खामानिखौहाय कम्पानियासो हरो। कम्पानि हरनाय खामानिखौहाय एमाउन्टनि सायाव सोनारो। मालाबानि समावहाय सानसेयावनो 10,000बो रां खामायनो हागौ। मिनिमाम 6,000 5,000 रांखौहाय खामायो आरबान कम्पानियाव मावग्राफ्रा। मान्थलि 80 to 1 लाख आर्निंबो जानो हागौ। डिडाक्ट खालामनायनि उनावहाय जोङो खमसे खम बिनि गेजेरावहाय नोंथांमोननोहाय आं मोनसे दिन्थिनानै होनोसै। एग्जाम्पल नायलांदो। नैबे गोथां नुनाया गासैबो जोंनि आर्निं गोजा बियो। कम्पानिया हरनाय आर्निं बियो, मान्थलि सेलारि। दा नोंथांमोना बेयाव नुबाय, बे बेलेन्स बासिनायनिफ्रायनो जोङो रुम भारा होनांगौ, पेट्रलनि खरस होनांगौ, बेजोंनो जानांगौ। आरो बिनिफ्रायनो जोंनिफ्राय कम्पानिया कमिसन लाबावो। आरो जों प्रडाक्टबो बायनांगौ। जाम्बा लरग'फोर, मोसौ सैमानि फिसाफोर, बेबायदि गाज्रि कमेन्ट दाखालाम। बेयाव भिडिअआव नुनाय 3बो हाबा जाखानाय गोजा।
न'खर गामि गासैजोंबो मेलायलायनानै हाबा जानायसो रावबो बेयावहाय लानानै खारनाय दोनखारलायनाय गैया सिनायाब्ला मिथियाब्ला भिडिअखौ जोबजासे नायाब्ला गोदाव सोराव कमेन्ट दाहो सैमाफोर नोंसोर फानग्राब्ला नोंसोर गाज्रि आखुनि मानसिब्ला जोंनि हिनजावा गाज्रि आखुनि नङा सोलायनो सोलों बर' हारिनि गेजेरावबो पजिटिभखौ साननो सोलों बेबायदि दासा दा नोंथांमोना नायनानै लादो आरबान कम्पानिया माबायदि खामानि मावो बेयाव नायनै बेयो दिनैनि खामानि सासे कास्टमारा आरो सासे कास्टमारा 1000निबो बारा सानसेयावहाय मोनथामनिफ्राय मोनब्रैसिम खामानि हरो कम्पानिया अब्ला बेयो जुदि सानसेयावहाय 4000 5000 जायोब्ला अब्ला मास मोनसेयाव बेसेबां जायो लरग'फोर पुरा डिटेल्स मिथिनो लुबैयोब्ला बेंगलराव फैनानै आरबान कम्पानि अफिसाव थांनानै चेक खालामफै सैमाफोर बाहेरायाव थाग्रा मानसिफोरखौहाय इसेबां गाज्रि दासा बाहेरायाव थाग्रा मानसिफोरनिफ्राय गामियाव थाग्रा मानसिफ्रा बयनिफ्राय गाज्रिसिन आजिखालि दिनै गाबोन गामियाव थाग्राफ्रासो बांसिन गाज्रि बाहेरायाव थाग्राफोरनिफ्राय सासे सानैया जानो हागौ बाहेरायाव थानायाव गाज्रि नाथाय बांसिन गाज्रिखौ जोङो गामि ओनसोलाव थाग्राफोरखौसो नुदों बेवहाय थाइसे थाइनै खामायनो फैयो सालाम बदनाम होयो इसिबां मोसौ आखुनि सोरनि फिसा नोंसोरलाय सैमाफोर मूर्खफोर लोगोफोर आं माब्लाबाबो बिदि सानफेराखैमोन बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदि जागोन होननानै नाथाय इसिबां नेहात सानग्रा बर' हारिनि गेजेरावहाय दङ बेनिखायनो बर' हारिया दासिमबो जौगानो रोङाखै स' लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंसोरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो जाहाथे बै सैमा मूर्ख कमेन्ट होग्राफोरनिसिम सहैनाय बायदि भिडिअआ गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि